गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आं दायो नै राजगराव थांनो थाखाय रेडि जादों लोगोफोर ओमफ्राय आङो लामा ससेयावसो नै आं न'निफ्राय लाबोनाय जायासै ओमफ्राय दायो थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर नै आं दायो फैयै फैयै मोनफैबाय आरोना ओमफ्राय थांगासिनो दायो लोगोफोर ओमफ्राय मोनसे खौरां आरोना दायो फैयै फैयै लामा गेजेरावनो आं मोनसे गारि गोलैनाय नुदों आरोना नोंथांमोना नायदो गारि गोलैनाया माबायदि गारि गोलैदों आङो सानदों मा बे गारिनि मानसिया माने बासायाखै होननानै सानबाय आरो आङो मानो होनबा बिराद गाज्रि बेलथायदों गारिया नायलाय लोगोफोर नोंथांमोना बायदि गोलैखादों गोलैनाय स्टाइला नायदो आरो मानसिया बासिथावना नङामोन ओमफ्राय दा ड्राइभराहाय सिं बायजोब्बायनो सिं बायदों आथिं आखाइ बायदों बेबायदि आरोना लोगो सासे दंमोननो बेबो बुहुद जखम जादों ओमफ्राय दायो नै बेखौहाय JCB नङाबा हानाय नंला आरोना बे स्कुल न'मोन LP स्कुल नै जोंनि गामि खाथि आरोना नै बिथिं जोंनि हाथाय जायो नैबे खाथियावनो हलङि दैसा सेराव आरो ओमफ्राय माबायदि बेलथायखौ आं बुजिना मोनासै ओमफ्राय मानसियाबो माने आंनि मथेबा बासायथावना नङा आरोना ओरैबायदि गाज्रि बेलथायबाय गारिया ओमफ्राय आं दा मिथियासै लोगोबो मोनफायाखै आं माने गारिखौल' नुफैदों आरोना ओमफ्राय नै गोबां मानसि दङ नायदों लोगोफोर नोंथांमोना नायदो माबायदि गोलैखो लोंनानैसो गोलैखो ना मोजां हसाहैसो गोलैखो ना एक्सिडेन्टसो जाखो आङो नुफैयाखै आरोना ओमफ्राय आं गारि बेलथायनायखौ नुफैबाय दायो नै JCBजोंहाय बोखांगासिनो आरोना गारि गोलैनायखौ लोगोफोर नायदो आरो गारिया बिराद गोथौआव गोलैलांदों आरोना बे एकदम स्कुलजों नांजाबथारदों माने बोखांफिननो राहायानो गैया माने लामायानो नै लामाखौनो एसे जावखालायनांदों आरोना गारिफोरखौ सलायोब्ला नोंथांमोनाबो गोसायै सलायनो नाङा लासै सलायबाबो मोनहैखायो लिमिटनि सलायनांगौ आरोना गावबा गाव माने साबधान बहुद गारिफोरा दानिया एभेलेबेल जाबायना बेनिखायनो आरोना नोंथांमोना मोजाङै सलाय जायफोरा गारि सलायो बहुद एक्सिडेन्ट जानायल' खोनायोसै आरोना दानिया गिनो ओंखारो ओंखायनो बयखौबो बुङो जे नोंथांमोना बयबो गारिखौ मोजाङै सालायगोन होननानै नै लोगोफोर आङो दायो राजगराव मोनफैबाय आरोना सफैबाय ओमफ्राय आङो लोगोसे आंनि फिसालाफोरखौबो आङो स्कुलनिफ्राय लांफानोसै ओमफ्राय फिसाला उन्दैया आंजों लोगोसे दं लोगोफोर नै फिसाला उन्दैया सुथि जाबाय टिउसननिफ्राय ओमफ्राय आरो आंना फिसाला गिदिर सासे दंबावो ना फिसाला गिदिरा माने टिउसननिफ्राय फैथ'वाखै आरो ओमफ्राय टिउसनावनो दंबाय थायो दायो ओमफ्राय आङो सानैखौबो लांफाखानोसै आरोना नेनानै लांसै ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबाय भिडिअ खालामिया मानो होनबा आङो टाइमखौनो मिलायनो हायाखै ओमफ्राय बेनिखायनो आङो माने भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय खालामगोन मानो होनबा आङो टाइम मिलायबानो आङो भिडिअखौ लाबोयो ओमफ्राय आं बे साननैसो माने टाइमखौनो मेनटेन खालामनो हायाखै ओमफ्राय फिसालाफोरखौबो आङो लांलाय लाबोलाय जाबाय थायोना स्कुलाव बिनि थाखायनो आङो भिडिअखौ खालामनो सम मोनाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो अननानै कमेन्ट खालामदो ओमफ्राय आं दायो नै स्कुलावनो दङ आं दायो स्कुलावनो दङ आरोना ओमफ्राय स्कुल गनानै थांसै लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबखानोसै लोगोफोर आं लामायाव लाथ'ला ओमफ्राय लामायाव लायोबा आंहा एसे उसुबिदा जायो गारि सालायनो मानो आंहा माने फिसालाफोरखौ थिखांनांगौ लांनांगौ नालाय बेनिखायनो आङो भिडिअखौ न'सिम फोजोबहैला आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावगोन आं दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'बाय लोगोफोर बाय बाय दे टाटा दे आंनि फिसालाफोरा दे मिथाइ जादों सानैबो मालाय बिस्कुट जादों नै लोगो सानैजों ना हाय दे हाय फ्रेन्ड्स होनदो हाय फ्रेन्ड्स होनदो दे दे खोनानोलै लाजिदों दे अब्ला भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावगोन
बाय बाय